सानैबो नुयै बायदि सुबुंनि गोसो बेनो जादों सुबुंनि जिउनि बासायजानायनि दावहाथिरि बेनो जादों सुबुंनि फोथायनायनि दावहा बासायजानायनि थरथिंसे थैनि बिसाव नाथाय दङ थरथिंसे थैनि बिसाव इसोरनि आखायाव मोजां गाज्रि मावनायनि बिसार दङ इसोरनि आखायाव मोजां गाज्रि मावनायनि बान्था मोनथारगोन हर बायदि खोमसि साग्लोबो बुहुमाव सुबुंनि जिउ लामायाव बारहुंखा सारन्थाय बारबोथारगौ मानसिनि जिउ लामायाव दामुआनो सिरिगोनां गोबां सुबुङा दामुआनो सिरिगोनां गोबां सुबुङा उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बुरखायनायाव उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बिलिरनायाव हर बायदि खोमसि Thank you. इयुनाव जोङो सुग्लायनानै जोङो बोसोन बायदि बिमाफोरनि बोसोन बायदि थाबायनो थाखाय जोङो सोलोंसै आरो हागौमानि जोङो बिमाफोरनि बोसोनखौ जोङो गोसोआव लानानै जोङो बे संसाराव आवगायनो जोङो सानगोन जोङो दिनै बे मिजिंखौ लानानैनो फिसा गिफ्टफोरखौ लानानै जोङो गासै बिमा महरै जोङो साफ्रोमनो जोङो बे फिसा गिफ्टखौ होबाय अननानै बे फिसा गिफ्टखौ नाजावदो आरो बेजोंनो जोङो दिनै हामबाय होनदों नोंथांमोननि अननाय आरो गासै नोंथांमोननि बेबायदि खेयार खालामनायखौ जोङो हाजासे हामबाय होनदों नोंथांमोननो जोङो होनो हाजासे होनो जोंहा मुं गैया आरो बिमाफोरनि अननायखौ जोङो दिनै बे फिसा गिफ्टजों जोङो सुग्रायनो हाया अब्लाबो जोङो दिनै आं मिथिगौ नोङो थारैनो बे सन्मानखौ मोननायनि फंनैसो बुंहरसै फंनैसो बुंहरब्रा दे भिडिअसो लादोंमोन नोंलाय बुंब्रा दिनै जोब्बाय प्रग्रामा एसे साम'सा जानोसै देरहानानै जोब्बाय स्टे दिनै लादो दे